गिबियावनो जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स-एनडिपि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय गासै रायजो राजा आरो जोंनि एक्स-एनडिपि जिखिनि रिहेबिलिटेसन मोनफुंजोबनो हाबाय, बेखौ लानानै आं खुलुमनाय बावहरग्रोबाय। जियानो जादोला, बे दाखालि जिहेथु 8 तारिखआव क'क्राझाराव जिथु माने 590 जन एक्स-एनडिपिफोरनो रिहेबिलिटेसन बा अनसुंथाइ होबाय, बेखौ लानानै जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स-एनडिपि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय साबायखर बावहरबाय। आरो लोगोसे जोंनि जिखिनिया गोबाव सम नेनानै थाबाय, जिहेथु 5 बोसोरानो जाबाय, सोरबा सोरबा हयथ' मोनाखैमोन, दा दाख्लै मोनफुंनो हाबाय। दाखालि जोंनो जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बे अनसुंथाइखौ जोंनो गथायबाय। बेखौ लानानै आं जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स-एनडिपि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय जोङो बिथांखौ साबायखर बावहरबाय। आरो लोगोसे आसामनि सिएम सार बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जोङो जोंनि वेलफेयार एस'सियेसननिफ्राय हामलायथि बावहरबाय। बेसेबांसो बारग' एनडिएफबिफ्रा मोननो हादों तामुलपुरनिफ्राय? तामुलपुरनिफ्राय ओरैनो जोङो फार्स्ट दाखालि लिस्ट फैनायाव 146 दङमोन। 146नि दाखालि जोङो सोरनाबा सोरनाबा माने किसुमान माने नामफोरा, खायसे नामफोरा माने बेंक एकाउन्टजों गोरोबा टाइटेलफोरा, बा सोरनियाबा सोरबा थैबायबो, सोरबाया माने जेलावबो दङ। बिदियाव जोङो दाखालि जोङो तामुलपुरनिफ्राय 69 जनल' थांनो हादों आरो दाखालि। ओमफ्राय बिनि जोङो टटेल लिस्टआ होनो गोनाङा 678 जनमोन। दा 678आव जोङो दाखालि 590ल' होनो हादों आरो। खायसेया बिदिनो सोरनिबा नामफोरा माने गोरोन्थि जाना दङ, टाइटेलफोरा गोरोन्थि जाना दङ, बेखौ लानानै बेखौबो बे साननैसोनि गेजेरावनो मोनफुंनो हागोन आरो बेखिनियाबो। आद्रा थाबाय। जिखिनि आद्रा थायो बे 678निफ्राय। बिदिनो जेनेबा मावब्लाथ' नोङो जेनेबा खम फैसाजोंबो बहुद माने गिदिर गिदिर खामानि मावनो हायो, हो जागायनो हायो आरो जायखिजाया बिजनेसखौनो। दा जुदि सानदोंब्ला 4 लाख रांखौ लाना फैनानै जुदि खेबसेनो माने जायै लोङै गारि बायनानै माबा माबि उदपात खालामोबाथ' बेखिनि फैसाया जेबो नङा। खिन्थु नोङो हमना ला 4 लाख नङा, नों 50 रोजा माने 1 लाख बेजोंनो नों स्टार्टिं खालामनो हायो। फिसा फिसा माने इन्डास्ट्रि दङ, जेनेबा नोङो खस्थ' खालामनो हानांगोन आरो। खिन्थु बेखौ माने होबाय बिदिनो सायावनो मोननाय बिदि सानना जुदि ओरैनो माने बेरायलाबायनानै जुदि फोजोबना लायोबा बिनि लाइफआव अलरेडि माने दा जि अबस्थायाव दङ, दा जिहेथु माने खस्थ' सैनानै दङ, बिदिनो थाफिननांगोन आरो। बेनिखायनो सानदों आं खावलायदों जोंनि एक्स-एनडिपि जायफोर सेंग्राफोरा मोनफुंनो हाबाय दाखालि, बेनि जिखिनि माने फैसा मोनगोन बेखौ जाहाथे मोजां खामानियाव बाहायो। आं बेखौनो गासै जोंनि एक्स-एनडिपि सेंग्राफोरखौ बा लोगोफोरखौ आं बिदिनो खावलायहरबाय आरो। सोलोंथाइ बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय मोनसे फोसावथाय। तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुलाव सोलिगासिनो फरायसाफोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय। नार्सारिनिफ्राय लानानै 9 थाखोसिम फरायसाफोरनि थाखाय दासान्दि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेयाव फरायसाफोरनि माखासे खाबुफोरबो दं। Basic computer education, English speaking environment, highly skill and qualified teacher, गासिबो रोखोमनि गेलेमु गेलेनाय आरो य'गा क्लासखौ मोनफागोन। लोगोसेनो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा मानास पाब्लिक स्कुलाव नार्सारिनिफ्राय 9 थाखोसिम मुंखौ थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नोंथांमोनहा मानास पाब्लिक स्कुलनि जानबुं नाम्बार 6000489621 नङाब्ला 9706475349 आव थोंजोङै सुलाद लानो हागोन।